गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। जोबोद दुखुनांथाव जाथाय सासे बिनानावनि। बे बिनानावा मा जादोंमोन आरो दिनैनि दिनाव मा जालांखो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। बिनिफ्राय आं गोबाव सम जाबायमोन 10-15 दिन भिडिअ लाबोआखै, भिडिअ लाबोनो हायाखै। आं बिजि दंमोन, बेस्थ' दंमोन, मोनसे प्रब्लेमाव दंमोन आं। बेनिफ्राय आंनि इउटुब नायनानै मोजां मोनग्रा आंनि लोगोफोरखौबो आङो रावखौबो खबर लानो हायाखै। नङाब्ला आङो सम सम लाइभ फैनानै इउटुबाव खबर लायोमोन, माबायदि, मा हाल साल, मा जागासिनो दङ। आङो बेफोरबायदिबो भिडिअ लाबोनो हायाखै, आंखौ गाज्रि मोननाङा। जायफोर आंनि भिडिअखौ कन्टिनिउ नायो आरो जायफोरा आंनाव कमेन्ट हरो, आं रावखौबो खबर लानो हायाखैमोन, आंखौ गाज्रि मोननाङा। दिनैनि बे भिडिअआव खबर लाफिननो हागोन कमेन्ट बक्सआव आंखौबो, आरो आंबो नोंथांमोननि कमेन्टखौ फरायगोन, बेनिफ्राय रिप्लाइ होनो नाजागोन। कमेन्ट हरनानै मोजां मोनग्राफोरा कमेन्ट हरनो दाबाव, कमेन्ट खालाम। आदा माबायदि, मा खबर, मा खालामगासिनो दं, जों कमेन्ट बक्सआवनो रायलायगोन। बेनिफ्राय दिवालि मोनफैबाय, गासैबो मिथिखागौ। बेनिफ्राय दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गोबाङानो मिथिया खोमा दिवालिखौ जों मानो एसेबां साजायो, मानो बमा गावो, मानो बरायो, नंगौना नङा? जों जेब्ला उन्दैमोन जोंखौ आबै आबौमोना बुङोमोन बै समाव, दान खोमसि लामा दथायाव ओंखारनाङा, माने मोदाय फैयो, मोदायखौ माने बमा गावनानै होखारनांगौ, बेफोरबायदि जोंखौ सिगियोमोन, बुङोमोन। दिनैनि उन्दै उन्दै गथ'फोराबो बेफोरबायदि साननो हागौ, बमाखौ मानो गावो। दिनैनि दिना मा दिन, मेक्सिमाम दिनैनि मानसिफोरा मिथिखाजोबगौ दिवालिखौ मानो एसेबां बरायो, मानो साजायो। जोंनियावबो, आं जाय जायगायाव दङ, जोंनियावबो बिराद मोजां दिवालि जागासिनो दङ। मैयानिफ्राय बमा गावनाय प्रग्राम। आङो नेक्स्ट भिडिअआव जोंनि दिवालिया माबायदि जायो आरो दिवालिखौ जों मानो बरायो, आं मोनथिनायखौ आं एसे नेक्स्ट भिडिअआव आं बुंनानै होगोन। बेनिफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, दाखालि बावै जोंनि बाक्सानिमोन, आं जाय हाइ स्कुलाव फरायोमोन, जोंनि बागानपारा, बेयावनो बे बिनानावाबो फरायोमोन। बिनानावा ब्रेन टिउमार जानानै दङमोन, गोरिब न'खर। बेनि बिदायाबो ब्रेन टिउमारावनो थैनानै थांबाय। बेनिफ्राय आङो डनेसनबो खालामनानै बे बिनानावनो फैसा एसे हरनो हादोंमोन। जोंनि 3rd आसाम कामान्ड' बेटेलियन, बेनिफ्राय माखासे एक्स आर्मि, एयारफर्सआव मावनाय आंनि लोगोफोर, आङो बिसोरनियाव फैसा बिनानै बे बिनानावनो एसे मदद खालामनो हादोंमोन। बेनिफ्राय बिनानावा बे मददजोंनो अपारेशनबो जादोंमोन, बेनिफ्राय हामनानैबो फैदोंमोन। हामनानै फैनानै 2 माससोनि उनाव दाखालि बावै आंनि खाथियावनो थारमोन। आं ओरैबायदि बिजिमोन, नोंथांमोनानो आंखौ नुखादों, क'क्राझार, चिरां शुटिं खालामनानै रेस्ट मोनाखै, दुर्गा फुजा, न'नि खामानि, आं सानसेबो रेस्ट मोनाखै। बेनिफ्राय बे बिनानावा मोजां जाबायना जाबाय, आं सानदोंमोन बे बिनानावनि न'आव थांनानै आं बिनानावखौ खेबसे देखायनो, गासैनिबो सिगाङाव आं खेबसे देखायनो बिनानावखौ आं सानदोंमोन। नाथाय ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय, बे बिनानावा दाखालि बावैसो ब्रेन टिउमार नालाय अपारेशन जाखादोंमोन। बे बिनानावनि माने बे खर'आ माने सानाय जाफिनबाय। बेनिफ्राय थाखा फैसा गैया, मा खालामनो, जेसेबां नायनांगौमोन, माने सहज बाथ्रा नङा। गोरिब न'खराव मायबा मोनसे गिदिर बेमार जायोब्ला बे बेमारखौ फाहामनानै लाखिनाया दिनैनि दिनाव सहज बाथ्रा नङा। जोबोद दुखु मोनदों। बे बिनानावा दिनैनि दिनाव गैला। मैया बिमाया आंनाव कल खालामदो, बाबु नों बबाव दङ होननानै, आगैया गैला होनना बुंबाय। ओरैबायदि दुखु मोनदों, ओरैबायदि दुखु मोनदों। बेनिफ्राय आंथ' बुंदोंमोन आं थांगोन, आं बिनानावखौ देखायगोन। नाथाय आं ओरैबायदि समनि आंखालमोन आंनाव, ओरैबायदि समनि आंखाल, माने आं ओरैबायदि खामानि लानानै लादों, समा माने आंनो थोआखैयानो, टाइमा। हरनि साननि होसो होसो खामानि मावनांदों आं। बेनिफ्राय आं बे बिनानावखौ गोथां महराव आङो बिनानावखौ लोगो हमनो हायासै, जोबोद दुखु मोनदों। बेनिफ्राय मैयासो कल फैबाय, बाबु आगैया गैला होननानै। मा होननानै बुंबावनो। बेनो, जों गोरिब न'खरनियाव मायबा मोनसे बेमार आजार जायोब्ला जोबोर खस्थ' जायो। बेमारिखौ फाहामनो थाखाय न'खरानो कमप्लिट बरबाद जालांजोबो, गोरिब जालांजोबनो गोनां जायो। जोबोद दुखु मोनो। दा जों आरो मा खालामनो हानो, खोनानानै जोबोद दुखु मोनदों। आंनि जायगानिनो गथ'मोन बे बिनानावा, बागानपारा हाइ स्कुलाव फरायोमोन। मा होननानै बुंबावनो दा। बेनिफ्राय आं दाख्लै बावै सर्ट मुभि बानायबाय। बे बाराव आं एसे आलादा रोखोमनि बानायबावगोन।
ओरैबायदि बानायगोन दाथ' मोनफ्रोमबो बिथिङावनो राजखान्थि नंगौना नङा बेखौ लानानै आं बानायनो सानदों नाथाय गाज्रिबो मोननो हागौ आं नेक्स्ट भिडिअआव मोजां रायलायगोन माबायदि बानायनांगो आं नोंथांमोननि सेराव मोनसे इउटुब भिडिअ बानायनानै आं खोन्थागोन माबायदि बानायनांगो आरो दाखालिनिखौबो गोबाङानो मोजां मोनदों कमेन्ट बक्सखौ नायनानै आं दिनैसिमबो कमेन्ट बक्स नायगासिनो दङ आदा मोजां जादों आरो मोजां बानायगोन समजों लोगोसे बानायलांबाय थागोन नाजालांबाय थागोन बेफोरबायदिनो सम बरननानै मोनसे मोननै बानायनो गोबां मोजां मोनदों आङो नोंथांमोननि बा फंबाय बिनानावमोननि गासै लोगो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै आरो भिउआ जायाखै नङा 3 लाखनि सायाव भिउ थांबाय जोबोर मोजां मोनदों आङो मानो होनोब्ला आंनि फार्स्ट टाइम माने आं गाव हारसिंनो बेखौ लिरथारदोंमोन सिगां आं जेब्ला फिल्म बानायदोंमोन अब्लानिया मा आङो आंबो बे फिल्माव आंबो बानायदेरोमोन बेनिफ्राय गुबुना लिरोमोन बेफोरबायदिमोन बेनिफ्राय बे बाराव आं गावनो हारसिं लिरथारदोंमोन बेखौ गासै माबाखौनो आरोना बेनि गासै माबाखौनो बेनिफ्राय आंनो बानायदोंमोन जोबोर अनसायदो आरो आङो गोबां बानायबावनो दङ रियेल काहानि रियेल लाभ स्ट'रि लाभ काहानि आइजोआनो आइजोनि सुथुर आं बेफोरखौ नेक्स्ट टाइम नोंथांमोननि सेराव देखायगोन आइजोआनो आइजोनि सुथुर माबायदि आइजोआनो आइजोनि सुथुर रमान्टिक लाभ स्ट'रि रियेल काहानि आं नोंथांमोननो देखायगोन आरो माखासे दङ जोंनो बड'लेण्ड नांगौ माबायदि जागोन बेफोरो आं बेफोरखौ आङो नोंथांमोननो इउटुब बानायनानै फोरमायना होगोन माबायदि जागोन माबायदि खालामबा मोजां जागोन आं नोंथांमोनजोंनो सावरायगोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आरो आंखौ गाज्रि मोनना गोबाव समनिफ्रायनो आङो नोंथांमोनखौ खबर लानो सोलाबाखैमोन दिनैनिफ्राय जेब्ला सम मोनो अब्लानो इउटुब भिडिअ बानायनानै खबर लानाय जागोन आरो रायज्लायनाय जागोन सावरायनाय जागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द